नारेंखल सुरिखि गायनाय माया हरावनो ओमफ्राय गाबोननि थाखाय लाड्डु बानायना हरनो नागिरदों आरो आंनो लाड्डु दिनै हास्लाबासै बिराद सानसेबो जानाय लोंनाय माबा माबि जगार खालामनानै गाबोन थांसिगोन नालाय आङो हासबेन्डनो बेसोरबाय आरोना नारेंखलजों सुजिजों लारु बानायबाय लांनोसै एसे सुरिनो सानजौफुनि लाड्डुदो सालायनोसै मिस्टारा थांबाय नालाय जों दा साब्रैल' जाबाय मिस्टार फैबासो साबा जायो जोंहा मामा सोनाया जि मोजां उन्दुदों दुखु सोनाया आबांनि सोनानानो माला देरगोन सिखा गोदोरनो खुमब्रा दाउ आलागे जां ओंखाम जालायनोसैलाय सानजौफुनि गुड मर्निं लोगोफोर दिनै 2 सेप्टेम्बर न'निफ्राय बिदाय लानाय सम आरो दुखुनि सम मैया 1 तारिखआवनो आं थांनांगौमोन खिन्थु माने जुरिया होनबायखि आं 2 तारिखआवसो थांगोन जों ज' थायो नालाय आंबो सानबाय दे ज'नो थांनोसै साननै दिनै हरसेखौ थानोसै दिनै ज' थांगोन सानदोंमोन खिन्थु बिसिना दिनै बिबौ मैयायो माने बेलासिना सानजौफुआव बिबौ थैबाय आरोना बियो दिनै खानसेखौ थानानै गाबोनसो फैसिगोन मामा फिसा सिखाराखै बाबायानो सिखाराखै ओमफ्राय दा आं बिराद दुखु जादों गाबनो मानो जादों आरो दा आं स्ट्रं देखायनोसै मादो बाबुदो गाबनो नागिरो जोंहा मानो होनबा आङो गोबावजों फैयो सानथाम सप्तासे बिदिल' थानाय जायो आरो खोब सजोबथारजोबनानै फैबाबो आं मास मोनसेफोरल' न'आव टाइम होनो हायो ओमफ्राय बांसिन सुटिं बा आंनि खामानिफ्रा बाहेरायावनो सोलिबाय थायो नालाय ओमफ्राय आंहा हुदा दं माने न'निफ्राय थांबा बहाबा थांबा न'नि मानसि लांफादेरनाय बा लोगो सासे लांनाय दा आं हारसिं नालाय बोरैबा नांदों ओंखायनो माखा नलबारिसिम दोनलांदो होनदों आरो आं डाइरेक्ट गारिबो गैया जाहैबाय ससे ओंखायनो आं सानबाय नलबारिसिम माखौ लांनानै ओजों नलबारिनिफ्राय क'क्राझारनि गारिसिम थांसै होननानै ओमफ्राय हराव ओंखाम जायाखै नालाय फंबायनि हिन्जावखौ आं थाब फोजाना होदों माने ओंखाम एसे सं होननानै दा संगासिनो दं एसे जालांसै आरो उखैगोन नङाबा सानसे माने ओंखाम जानाय बायदि जाया बायह्रा बुस्थुबा आंहा गेससो जायो ओंखाम एसे जाग्रोमबासो आं बायदिसिना जाबाय थानो हायो माने ओमफ्राय आं दा गारि चेक खालामदों फैथ'वाखै 4:10 सिखारदों आरोना दा जाबाय 5ता 5:30 फैयो ओमफ्राय ओंखामखौ एसे जाना लानोसै जि हामा नांदों हासबेन्डआबो माने जेन तेन खाननै थाबाय 30 आरो 31खौ थानानै मैया 1 तारिखआव थांबाय आरो बियो ओमफ्राय आंहा दिनै थांनोसै ओमफ्राय ओरैबायदि खाफाल गाज्रि आं फैनायावसो सान्दुङा ओजों दुंबाय क'क्राझाराव माने स्टेज ड्रेस लानो हायाखैमोन अखा हाबाय थानायखाय खिन्थु दा लानो हागौमोन खिन्थु जों गैयिनिफ्राय मेजर मानसियानो गैला आंबो एक्ट्रेसआनो गैला जाहैबाय सुरियाबो सिंगार आरो बिमा रल बिराद हेभि रल लादों बेनो गैया जाहैबाय बिफा जानायाबो गैया जाहैबाय ओंखायनो रिहार्सेलखौ दोनथ'दोंनो आरो लायाखैनो ओमफ्राय दा जों थांगोनावसो लागोन ओमफ्राय नै दिनैनिफ्राय आरो अखा दोमैफिनबाय अखासो हागोन नामा मिथिला आरो जों खाथि सम मोनबासो फैनो मोनसिगोन दिनैनिफ्राय फुरा 6 मासनि थाखाय बिदाय ओरैबायदि जादों लोगोफोरा थांनाय बोसोर फंबाया ओरैबायदि गोसा जादों थेवबो आं फैनो मोनाखै जेब्ला खाथि बिदाय मोनदों आं सानाव खबर लादों इमान गाबदों खिन्थु श'आव हराव मिनि एक्टिं खालामदों गाबखालि गाबबाय मिनिखालि मिनिबाय माने जोंनि आन्दोनि माबाखौ रावबो नुवा आरोना जोंखौ सानै बिराद हेपि खालामो बिराद इन्जय खालामो नोंगौ जों खालामो मानो होनबा दुखु सुखु टेनसन बयहाबो न'खराव थायो ओमफ्राय लोगोफोरजों जों एसे गावखौ हेपि दोननानै समखौ बारहोनो नाजायो बेनि गेजेराव न'खराव जुदि खैफोदफोर जायोबा प्रब्लेम जायोबा फैनोबो मोना बिराद हामा नाङो खाथि बेन्देरबाथ' जों फैनो मोनो खिन्थु नोङो सथारथारबा सोरबा मानसि थैलांबा बेमार जालां नोङो गोजानबाथ' फैनो हाखाला खाथिबा नों सानाव फैनो मोनगोन खिन्थु नों थानो मोना हराव माने श'खौ खालामथारनांगोन बिदि जायो आरोना बेनो जोंनि लाइफ गावबागाव लाइफ जाय जेखौ मावनानै मोजां मोनो आंबो बेलेग खामानि मावनो रोङा जाहैबाय देनांफोर नायनोसै जेब्ला थियेटार बा शुटिं लाइनखौ गेप दोनगोन दाथ' बेखौनो मावना जायोसै जेला मावखानांगोन थ' लोगोफोर दिनै थांनोसै ओंखाम एसे जाना लानोसै आरोना बिलाहि आरोना ओंखामखौ एसे जानोसै आरो खारनोसै उपाय गैला हाखु दाखु जाबाय मामाखौ नायदोंमोन सिखाराखै जि आराम उन्दुना दं फोजाला आङो गाबगोन नङाबा खामानि मावनो हानाय नङा बिमाया थांनोसै आरो बाबा फारके थाखा दै अ फारके थाखा दै मोर गुड बेटा হৈছে ইমান মৰম দিব নালাগে হৈছে বাই বাই বেলা বাই মামা ইস गारि फैयाखै आरोना ओंखारबाय रेडि जाबाय नालाय आरामसे सेराव जिरायनानै नेबाय थाथारदों बेनिफ्राय रांगि नुखाबायना आं सनाखौ फुखाबाय नोंथांमोना श'आवबो नुगोन आं माने
जेब्ला मोसानाय सल' जागोन होमबाल' खनसेसो गानो आरो बांसिन माने रांगि गैयिनि एक्टिं खालामो ड्रेसखौ खिन्थु सोलायबाय थागोन खिन्थु आं बे बुस्थुखौ गाननो बायो बेफ्राव गाननो बायो माने बारा बुहुत गोलोर बुस्थु दिखांना लानाय बायदि मोनो आरोना होनबाथ' आंनि फेमिलि बा हाजबेन्डनि फेमिलि सनातना होनाय दं मारासा दानाय दं खिन्थु आं गाना आरो दाबो बे होदोंमोन ना गिफ्ट बेखौ आं खुना दोनखाबाय आं गाना बेखौ हाजबेन्डआ लाबोनाय आं दिनै गानाखैसै माबायदि नुदों समायदोंना आंखौ माया मिनिबावोलै ब्लग बानायनायखौ ओमफ्राय आं मबाइल चार्ज होना लानो रोङाखै आरोना लोगोफोर बेनिखायनो आं ब्लगखौ गोलाव खालामबाय थाला थाब दोननोसै ओमफ्राय बासावथ' बरिं जाखायोना एडिट खालामनानै आपल'ड होखानोसै आं माया आंखौ नलबारिसिम दोनलांगोन नलबारिनिफ्राय आं हारसिं जालांसिगोन दिनै आं हाथि माथा मोनहैलायसिगोन गाबोननिफ्राय हाथि माथाखौ नायफिनबाय थारायदो नोंथांमोना जोंना माने उन्दैसो हय बुंनो थांबा माने बिराद स्मार्ट होनांसिगोन आरोना माने आंखौबो मोनबाय थाया ओमफ्राय बिबैखौबो खानै खानथाम हामबावबा थांबा मोना नालाय मैया माने गाबना गाबना उन्दुलाङाखै आरो बिबैदो खमैबो 10:30 बि बामजादों होनबासो उन्दुलांदों ओमफ्राय दाबो सिखारबाय नै माने बि मानसिया थांसिगोन नङो नामा आंखौ फुरा बोरैबा जाखायो आरो नालाय हामा जायो मोनबाय आंनि मामाया एसे हाबा टाटा होआ नों आंखौ टाटा होआ टाटा होआ फैबा मोनसे फैदो लागोन बाबा लागोन लानांगौ लागोन दिननिफ्राय बामनांगौ नों देरना थासिगोन खोमा 6 मासाव नोङो माथोबो रोंसिगोन थाबायनोबो हासिगोन है लाबाय बाबा आं थांसै गानगोन Yo yo honey sing आं गाननोसै मामा आं गानदो मा खालामनाय नोंखौ बेबा माने नै आनिया गानबाय मोजां नुदों आयु मोजां नुदों बे सोमावदो दे दे सोमोदो थांसैनि बादों होआ आयु दासो सिखारदोंलाय मब्रु मोसिथार मबाइलखौ नांगौ नोंनो मारै सोमावदो आंखौबो सोमाव अ थांसै मामा आंनि अखिया थांसै नामा बिबैखौबो ओंखारनायखौ नाहरगासिनो थांसै थांसै नों थादो सिखारदो ना थादो नोङो सिखारदो ना भिडिअ कल खालामबाय थागोन आङो फन खालामबाय थागोन आङो दादा दे मामा दे थांसै जोङो दादा जि बारुलि दासो बेङाखैनो सिखारदों दादा सेस्लिन टाटा दे मामा दे टाटा होआ नोङो टाटा दे मामा टाटा होसोना दे टाटा हो दे टाटा होनदे मामा दे टाटा सिखारसिगोन नै टाटा होनदे आबा टाटा होना सुमोन दे होनदे ओइ होनदे बेबायदि थांनो मोनगोन नंलायदों आरो नै नोङो मामा थगाय जासिगोनसो नोङो नै नोङो दादा बिबैया थिनबासो लायोब्रा जों थिनबा लाबावा सुमा दे सुमा दे दे बे बारुरु नायलाय इसोर बायबाय होनाया बारुरुनो टाटा